जेला आफानि दुम दाखाल सानफ्रामबो बेजों अखान्थि न'आव बे थाबानो न'आव सान्ति गैया। बे जुदि सानसे न'निफ्राय ओंखारलांदोंबा ओरैबायदि सान्ति बे फैदोंबानो गैला जों न' सिङाव थोब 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 हाबखाजोबनानै थायो। रावबो ओंखाराबो माथोबो होआ। ओमफ्राय आइया दा ओंखाम खुरबाय जाफैदो होनबायना सौरा न' होनना बुङोमोन ना गोदो। बे खामसालियाव जनानै ओरैनो पेपार नायबाय थायो आफाया। ओंखाम जाफैदो होननाय लोगो लोगो ओरै नायहरहैयो। नायहरना जों सौरा न'निफ्राय ओंखारबोबाथाय मा बुंनो दा दायानो गैयाना। न' सिङाव सिरि सिरि फरायबाय दं ओंखाम जानोसो ओंखारबोदों। हाय बुरबक साला थाबायनायानो मोजां जाया बिदा होनना बुङो। थाबायनायानो मोजां जायानो। गन्डगल खालामनांगौ दावराव खालामनांगौ ओरैबायदि अखान्थि खालामनांगौ दाय गैला जेबो। नुदा नुदा थाबायनाया माबायदि बिनिया थाबायनायानो जाया साला बिनिया होनना बुंमोन। ओरैबायदि सिन्था खालामबाय जोङो बा माबोरै जागोन बिदिजों। जौआ बेबायदि मानसिखौ जौआ बेबायदि खालामनो हायो। गतिके जौ लोङालै जौ लोङा होननानै खुनुदिन लोङाखै जों नोंसोरबायदि सेंग्रायाव दा खिन्थु एसे एसे लोङो मिथिबाय। खुनुदिन सिन्था खालामाखै जों जौ लोंनांगौ होननानै। खारन जोंनि बिफाफोरखौ जों नुबोदों। बै समनि गथ'फ्रा गावनि बिफाफोरखौ नुबोदों बिमाफोरखौ नुबोदों। जौ लोंनानै मा अबस्था खालामोन न'खराव। जौ लोंनानै माबायदि अखान्थि जायोमोन न'खराव। बेखायनो बैसोरनि फिसाफ्रा जोंफोर सिन्था खालामनो बाध्य जादोंमोन जों जौ लोङा। दानिया मा जाबाय जोंनिया बाथौ आर'ज मेथाइ खनै खनै बिमाफ्रा रावबो जौ लोंला। लोङोसै नोंथांमोनहा बे बाथौनि आर'ज खनग्राफ्रा जौ लोङो रावबो लोङा। बिमा बिफाया जौ लोङि आराम मोजां जाबाय ने ओरैजायल' खुलुमग्रा जाबाय ओरैजायल' खुलुमग्रा जाबाय। दानिया फिसाफ्रा मा जाखो बिसोरनि फिसाफ्रा मा जाखो बिसोरनि फिसाफ्रासो जौ फाग्ला जाबाय। होमबा मा खालामनांगोन दा बिसोरखौ जौ लोंनायखौ गारहोनांगौबा मा खालामनांगोन दा फर्मुलाया मा। सामफ्रामबो जौ लोंनानै फेनानै थां मिथिबाय। बिमा बिफाया ओरैनोसो होनदों दै आं खोथाखौसो बुंदों आरो बेबायदिबो जानो हायोना ट्रिटमेन्टआ बेबायदि नङा होमबा। मा मुलिजों हामगोन बे बेमारा बेखौ नागिरनांगोन। मालाबा जों मोनसे बेमारनि थाखायनो बेलेग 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 मुलि जायो होमबाथाय नैबे मोनसेसो खाथिदों। जेबो खाथिथाराखैबा दा मोनानिफ्राय थिगसाय जौ लोंना हौवा हिनजाव बुलायलायबाय था मिथिबाय। ओंखाम संनांगौ खावनांगौ माबानांगौ दुम दाखाल एकदम जाबाय था होमबा सिन्था खालामनो बाध्य जागोन ओरैनोसो होनदों दै। दा बेनो आङो सेंग्राफोरखौ होनदों सिख्लाफोरखौ होनदों ने मोनसे खोथाखौ बुंथारनांगोन सेंग्रा सिख्ला थानायखाय आरो नोंसोर मेचुर जाजोब्बाय बेखायनो बुंनो नागिरदों आङो। खैजरासो दंबा बेयाव गोसोथोलायनाया गोसोथोलायनायाथ' गारजानाय बुस्थु नंखाया। गोरबो सिंनिफ्राय माबोरै बोरै सोमजियो बियो बेखौ फात्ताखौनो मोना। आंनावबो एक्सपिरियेन्स दं नालाय। दानिया आं बुंनो नागिरदों मा गोसोथोलायनायाथ' गोसोथोलायबाय दे गोसोथोलायना होनना बुंबाय आं। नाथाय गोसोथोलायनायनि गेजेरजोंबो जों मोजां जानो हायो मिथिगौ ना। बिनि बिबाना सोरनाव थागोन बांसिन गार्लफ्रेन्डनियाव नानिमोननियाव बिबाना दायित्वआ माबायदि दायित्व ने दायित्वआ माबायदि। जोङो बुङो गोसोथोनाय सेंग्राफोरखौ सोमखारामब्रा मालाय बाइक लाबाय सोमखारामबा मालाय बाइक लाबाय तारमाने गावनि गोसोथोनायाबो लानांसिगौ आरो सम्बारुआ बाइक लाबायथ' दैमुखौ खिबुनाव लाना फिदिंबाय थायो गावनियाबो लानांसिगौ। सामफ्रामबो बुंबाय थायो सामफ्रामबो बुंबाय थायो सामफ्रामबो बुंबाय थायो लाजिलायलांबाय गारजानोबो गिलायलांबाय बिफानाव ओंखायनो बाइकखौ बिबाय होनोबा होआबा देथारगोन ओइ खाथि बाथि गालै देथारगारगोन आंना मालाबा थ्रुबबो देथारगारो उपाय गैयियाव होबाय ने बाइकखौथ' मोनबाय नोंनि गोसोथोनाया सोर बायना होनाय सिन्था खालामनानै गोसोथोग्राया सोर बायना होनाय
बिमा बिफायासो बायना होदों हा बन्दक होनानै नोंनि फिसाया बायनाय नङा बै एडभकेटफोरखौ गोसथु बिसोरना निजा जागोन बायनायफ्रा होमबासो आंनि गोसथोनाया बाइक बायबाय होनना रंजानो हागोन दा नोंसोरनि गोसथोनायनि बाइक बायनाया बिमा बिफाखौ धमकी होनानै हा बन्दक होनानै बायना होनायसो बेजों रंजानो हाया मिथिबाय बिनि फिनजाथाया आलादासो जायो नोंना दोनाय थ' होमबा गोसथोग्रानि बै सिख्लानि दायित्वआ मा जागोन मोजां फरायहाय बिदि बाइक माबा माबिखौ बारा माबा खालामनाङा मास्टार जानांगोन हले साख्रि लानांगोन हले नङाबा मोननाय नङा मा नोंनिया बाइक बायला मालाय सोमसिनि माबायाबा बयफ्रेन्डआनोबा बायबाय बिदिनो बाइक बायबाय साननैसो गिदिंथिंलाबायबाय साननैसो गिदिंथिंबाय थानानै मा बेसे फिदिंबाय थानोब्रा पारमानेन्ट खालामसैलां बेसे खारखोमा नोंजों खिबु उनाव गाखोबाय थानोदे आङो थांखानोसैहाय सानैबो गोसो मिलायबाय लानानै फैबाय न'आव सोहैनो हाया ओंखायनो हिनजावखौ लामायाव औवा सिङाव दोनबोबाय खोमसि खोमसि गावहा हारसिं फैनानै बिमा गाज्रिया आइलाय मा जादों लाबोलै मा होनदों लाबोलै मा लाबोनो लाबोलै मा लाबोनो होनदों फाफि मा लाबोनो हिनजाव लाबोलै मा फाग्ला हिनजाव लाबोनो गोबाव दा हिनजाव लाबोदोंलै गोबाव लामाखैजा साथि लानानै नायबाय औवा सिङाव आयै माथो गोरलैथार सोरनि फिसाजो हरलांखो बे न' सिङाव मा बार नै बिफा जों फैलाय मा होख्राबबाय दं नै लाबोबाय नोंसोरलाय मा लाबोदों हिनजाव लाबोबाय मा खुगाया ब्लां फोलोमनोनो हाला हिनजाव लाबोबाय सिरि सिरि हाबा हुखुमाबाय बैसोआथ' 18 बोसोर जाखायाखै हाबा होनो गोसो गैयाबा एबसुखौ नागिरलायबाय हाबा होबाय 6 माससो सोलिबाय सादिया 6 मासनि उनावनो हिनजावाबो सोरजोंबा रायलायो उसुं खोनाथिं हौवायाबो सोरजोंबा रायलायो ओरैबो रायलायो संसार होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोना जोंसो गोदो हाद्रि बालाजों बिदि गेलेयोमोन दा जुगामिमोनजों जोंजों एसे समान रखम नालाय जुगामिमोनजों जों ओरैजा हाद्रि बाला गेलेना हाबाबो जालायोमोनलै फैसाया माबा बे जार्मन बिलाइ दखानाव ओरै बायहैलायनाय मोनाबाय होनबाय बै माबा बाद्रि बाला न'खौ ओरै सिफायजोब्बाय गैलानो र' जेबो सिरियास गैया दा एखे बुस्थु सिरियास होननाय मोनसे बुस्थु गैया हाबा जाबाय बेबो ओरैजाय लाइन मारिया बोसोरसे जास्लाबैयावनो गारलायलायबाय ओंखायनो मालाबा सानो मासि मोजांलै बे समावसो जोनोम जानांगौमोनलै आंबो सानलाङो थारमाने लालाय गारलाय 15 जनसो लागोमोनलां ओरैजाय थारमाने गोसोफ्रा गारबानो जायो नालाय आरो बे गारजानायखौबो लाग्रानि आंखाल गैयालै हाबा मा समाज जालांखो बेलाय नोंगोना नङा दे लाबोबाय 6 मास हाबा जाबाय गारलायबाय बेबो गोसथोलायबाय बापौ बे समावसो जोनोम जानांगौ ओंखायनो आं मालाबा ओरैजाय सानो आंनि फिसालायासो आं जानांगौमोनलै होनना ओमफ्राय आंनि फिसालाया थारमाने आं जानांगौमोन आरो ओमफ्राय आंनि फिसाला जानांगौमोन सोलायलायनांगौमोन थारमाने बेबायदि सानलायलाङो आरोखि दा ओंखायनो एसेबां सिरियास गैयाब्ला जोंनि साननाय हनायफ्रा नंगौना आं बै गार्लफ्रेन्डफोरखौ